गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव साफ्रामखौबो आङो बे समाव जिसु ख्रिस्टनि मुङै बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम दिनैनि बे दिनजों आरो बे भिडिअनि गेजेरजों गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा नोंथांमोननिसिम लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ दिनै जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जिबनाव माबा मोनसे लाभ जादेरगोन बा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बेखौनो दिनै मिजिंथिहरबावदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों दिनैनि गाहाम बाथ्राखौ दिनै आं बेखौनो लानानै फैदों आरो दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राया दिनै बेनो जाबाय बी ए बाइबेल रिडार, सासे बाइबेल फरायग्रा जा, बाइबेल फरायग्रा जा। दिनै बे बाथ्राखौनो लानानै बे नामखौनो लानानै दिनै नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै शेयार खालामनो दिनै सानदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे मुगायावहाय जोंनि गोबांथार बिमाफोर, जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिफाफोर, जोंनि गोबांथार ख्रिस्टियान सेंग्राफोर सिख्लाफोर, जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिदा फंबायफोर आरो दिनै बेल' नङा बाबुमोन नानिमोन, दिनै मा जासै नोंथांमोना मिथिगौना? मबाइलजों दिनै जोङो गोजावजोब्बाय, आन्दायजोब्बाय ना, बायदि रोखोम जे दिनै जों जानायखौ नुनो मोनसै। रावबो दिनै बाइबेलफोरखौ बा इसोरनि रावखौ, गोथार बाइबेलखौ गोसो होनानै फरायनायखौनो दिनै नुनो मोनला, दिनै नुनो थांला। इनायनो खमनिफ्राय खमसिन दिनै जानो हमबाय। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, इनायनो दुखुनांथाव। बेबायदिनो जुदि जालांबाय थायोब्ला जोंनि ख्रिस्टियान जिबना उननि समावहालागै उननि जेनेरेसनफ्रा, जोलैफ्रा बबे परिबेसाव दिनै सहैगोन आरो माबायदि परिबेस दिनै जागोन, जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगौ। बेनिखायनो बी ए बाइबेल रिडार, बाइबेल फरायग्रा जा। जों दिनै बाइबेल फरायग्रा जाथारनो नांगोन। अब्लासो जों दिनै इसोरनियाव आरो थांनानै थानायाव साबसे हामना दिनै जोङो जानो हागोन। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङा, ख्रिस्टियानफ्रा बाइबेल फरायग्रा जाथारनो नांगौ। मिथिबायना? जों ख्रिस्टियानफ्रा बा नों जुदि ख्रिस्टियान जाबायब्ला नोङो बा जों बाइबेल फरायग्रा जाथारनो नांगौ। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङा, ख्रिस्टियानफ्रा इसोर जिसुनि बा बाइबेलनि बाथ्रानि स्टुडेन्टस दिनै जाथारनो नांगौ। मिथिबायना मा होननानै बुंदों आङो? जों ख्रिस्टियानफ्रा गोथार बाइबेलनि, इसोरनि बाथ्रानि सासे स्टुडेन्टस जों दिनै जाथारनो नांगौ। स्टुडेन्टस होनोब्ला जों दिनै बयबो मिथियो, स्टुडेन्टस माने मा? सासे सोलोंसा। बेबायदि गोथार बाइबेलखौ सोलोंग्रा जों दिनै जाथारनो नांगौ आरो फरायग्रा जों दिनै जाथारनो नांगौ। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय दिनैनि मुगायाव इनायनो दुखुनांथाव, जों दिनै मा जाबाय? जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफ्रा दिनै मा जाबाय? दुखुनांथाव। मानि स्टुडेन्ट जाखो? माखौ फरायग्रा जाखो? जों दिनै मबाइलनि, ससियेल मिडियानि जों दिनै स्टुडेन्टसफोर दिनै जों जागासिनो दङ। इनायनो दुखुनांथाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों ख्रिस्टियानफ्रा बेखायनो बाइबेल फरायग्रा जाथारनो नांगौ। बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै बेखौनो शेयार खालामनो सानदों। जों ख्रिस्टियानफ्रा नट अनलि गस्पेल डान्सार, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गस्पेल गितजों मोसाग्राल' जानो मोना, बाइबेल फरायग्राबो दिनै जाथारनो नांगौ। नट अनलि रिल्स डान्सार, रिल्स मोसाग्राल' जों दिनै ख्रिस्टियानफ्रा जानो मोना, बाइबेल फरायग्रा जाथारनो नांगौ। नट अनलि इउटुब वाचार,
YouTube नायग्राल' दिनै जानो मोननाय नङा बाइबेल फरायग्रा जाथारनो नांगौ not only Facebook watcher ना मोखां बिजाब Facebook सालायग्राल' दिनै बा नायग्राल' दिनै जानो मोना नाथाय बाइबेल फरायग्रा जाथारनो नांगौ जों ख्रिस्टियानफ्रा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर we must be a Bible reader अब्लासो जों दिनै गावखौ इसोर जिसु ख्रिस्टनियाव जों दिनै गाहामै लाखिनो हागोन जोंनि फिसाफ्रा जोंनि बिदा फंबायफ्रा जोंनि बिमा बिफा बिब' बिनानावफ्रा जोंनि बाबुमोन नानिमोना अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि गिदिर गोलावफ्रा बेखौ बुजिथारनो नांगोन जोंनि बिमा बिफाफ्रा बे शिक्षाखौ होनो नांगोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा दिनैनि बे मुगायाव ट्रेन्डिंसफ्रा पपुलार दिनै जानो हागौ जोंनि थाखाय मा सोलिगासिनो दङ दिनै बे नाम जादा दिनै जानो हागौ नाथाय बियो गाबोननो दिनै गोमालांगोन गाबोननो जोबगोन गाबोननो नोंखौ बावनानै थांगोन नाथाय इसोरनि बाथ्राया मा मिथिगौना बियो अरायबो दिनै बियो थागोन बियो गोमानाय नङा इसोरनि बाथ्राया अरायबो दिनै थागोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों दिनै बाइबेल फरायग्रा जाथारनो नांगौ आरो दिनै बेल' नङा संसारनि भाइरेल जानायफ्रा नोंखौ रंजाहोनो हागौ नाथाय इसोरनि रावा नोंथांनो आंनो जोंनो दिनै बोलो होयो जों दिनै बेखौबो मिथिनांगौ बेनिखायनो जोङो मा बाइबेल फरायग्रा जों दिनै जाथारनो नांगौ आरो दिनै बेल' नङा संसारनि मोसानायफ्रा इउटुबफ्रा फेसबुकफ्रा रिल्सफ्रा नोंखौ रंजाहोनो हागौ ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय इसोर बा बाइबेलनि रावफ्रा नोंनि जिउखौ जोंनि गोसोफोरखौ सोलायहोनो हायो बेखौ दिनै जों मिथिथारनो नांगौ बेनिखायनो जों ख्रिस्टियानफ्रा बाइबेल फरायथारनो नांगौ मिथिबायना मा होननानै बुंदों आङो संसारनि मोसानायफ्रा इउटुबफ्रा फेसबुकफ्रा रिल्सफ्रा नोंखौ बा जोंखौ रंजाहोनो हागौ नाथाय गोथार बाइबेलनि रावफ्रा नोंथांनि गोसोखौ बा जिउखौ जोंनि गोसोफोरखौ दिनै सोलायहोनो हायो That's why we must be a Bible reader dear viewers as a Christian जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय बाइबेल फरायग्रा जाथारनो नांगौ आरो दिनैनि मुगायाव दिनै बेल' नङा अनसायग्रा आंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय आइ आफा बिब' बिनानावफोर मा ससियेल मिडियाया नोंखौ दसे रंजाहोनो हायो नाथाय बाइबेलनि बाथ्राया gives eternal direction मिथिबायना मा होननानै बुंदों आङो ससियेल मिडियाया जोंखौ नोंथांखौ दसे रंजाहोनो हागौ अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय बाइबेलनि बाथ्राया gives us eternal direction नाथाय गोथार बाइबेलनि रावफ्रा जोंखौ माबोरै थांनानै थानो नांगौ बबे लामाजों हान्थिनो नांगौ बबे लामाजों थांनो नांगौ मा खालामनो नांगौ बेखौ जोंनो अरायबोनि थाखाय दिनै दिन्थिनानै होयो डाइरेक्सन दिनै जोंनो होयो दिनै बिराद गिदिर बाथ्रा बेनिखायनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों ख्रिस्टियानफ्रा बाइबेल फरायग्रा जाथारनो नांगौ सोरबा ख्रिस्टियानफ्रा ना बाइबेल फरायनायनिफ्राय गावखौ गोजानाव दोननानै लाबायब्ला नोङो बे संसारजों नोङो सोलायजाबाय नाथाय बाइबेला बुंदों बे संसारजों नोङो दा सोलायजा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय इसोरनि गोदान साननाय हनायफोरजों नोङो सोलायजा होननानैसो बुंदों नाथाय दिनै जोङो संसारजोंसो संसारनि बायदि बोरोनजोंसो जों दिनै सोलाय जागासिनो दङ आरो दैदेन जागासिनो दङ बे संसारनि लब लालसा हाबिलाफोरजों ख्रिस्टनियाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय जों संसारजों सोलाय जायोब्ला जोंनि जिउआव खैफोद आरो निदाना दंगासिनो दङ अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो we must read the Bible बेनिखायनो जों दिनै बाइबेल फरायग्रा जाथारनो नांगौ आरो दिनै बेल' नङा मा अब्लासो गोसोनि जेब्लानाखि जों बाइबेल फरायगोन अब्लासो मा जोंनि गोसोनि गाज्रि फाब गाज्रि साननाय हनाय लब लालसा
फाब जिनाहारि बायदि रोखोम सिखाव खावनाय थगायनाय मानसि बुथारनाय बायदि बायदि गाज्रि गाज्रिफ्रा जोङो मा बेनिफ्राय जों गावखौ मा हमथानो हागोन माब्ला जेब्ला जोङो बाइबेल फरायगोन जेब्ला नोंथाङा इसोरनि बाथ्राखौ फरायगोन आरो मानिगोन ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर that's why we must be a Bible reader बेनिखायनो जों दिनै बाइबेल फरायग्रा जाथारनो नांगौ थ' जोबनायाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे कुइसनखौनो दिनै आङो दोननो सानदों बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ why we need to study Bible or why we need to read the Bible जों दिनै मानो बाइबेल फरायनो नांगौ बाइबेलखौ जों दिनै मानो स्टाडि खालामनो नांगौ नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना थ' खोनासं बाइबेल गिभ आस लाइफस फुड ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बाइबेलनि रावफ्रा जोंनो जोंनो नोंथांनो जिउनि आदार होयो बेनिखायनो जों दिनै बाइबेल फरायथारनो नांगौ जुदि नोंथाङा बाइबेल फरायाब्ला जिउनि आदारा खम जालांगोन आरो नोंथांनि जे जिउ इसोरनियाव थांना थानाया बियो दिनै दुरबलता दिनै जालांगोन ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों दिनै बाइबेल फरायथारनांगौ थ' बे समाव मोननैसो बाइबेल सिरि नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनि थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 4 बालाबनि 4 सिरि Gospel of Matthew chapter 4 verse 4 फरायनि जिसुनि मुङै नाथाय जिसुआ बुंफिनबाय शास्त्रआव लिरनाय दं मानसिया जानायजोंल' थांनानै थाया इसोरनि बुंनाय फंफ्रोमबो बाथ्राजोंसो खोनाबायना जेब्ला सैताना जिसु ख्रिस्टखौ आनजाद लादोंमोन बे समाव जिसु ख्रिस्टआ बुंदों मानसिया जानायजोंल' बा सिथावजोंल' दिनै थांनानै थानो हाया मिथिबायना दिनै थांनानै थानो हाया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय फंफ्रोमबो इसोरनि ओंखारनाय बाथ्राजोंसो जों मानसि सुबुं हारिया थांनानै थानो हायो अब्लासो मा जुदि इसोरनि बाथ्राजोंसो जुदि थांनानै थायोब्ला अब्ला जोङो मा खालामनो नांगोन जों दिनै बाइबेल फरायथारनांगोन जों दिनै स्टाडि खालामथारनांगोन माखौ गोथार बाइबेलखौ ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बी ए बाइबेल रिडार बाइबेल फरायग्रा जा आरो जों दिनै बाइबेल फरायनि ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोनो गोसो जाबावदों थ' बेखौ मोननो हागोन गितफोरनि 119 बालाबनि 105 सिरि Psalms chapter 119 verses 105 सिरि 5 बे सिरिखौ आं फरायनानै खोनासंहोनि बेयाव बेबायदि बुंदों नोंनि बाथ्राया आंखौ दैदेननायनि देम्फ आरो लामायाव आंनो स्रां होग्रा जाबाय खोनाबायना मा होननानै बुंदों इसोरनि गाहाम बाथ्राया इसोरनि रावा मानो नोंनि बाथ्राया आंखौ मा दैदेननायनि देम्फनो नोंनि बाथ्राया इसोरनि जे बाथ्रा बे बाथ्राया जोंखौ मा दैदेनो आरो बे जोंनो देम्फनो आरो मा लामायाव आंनो स्रां होग्रा जाबाय इसोरनि बाथ्राया जों थाबायनाय लामायाव माबा मोनसे खोमसि आन्दायनांगौ दंब्ला दिनै स्रां होग्रा जाबाय स्रां होग्रा that's why therefore dear viewers be a Bible reader बेनिखायनो आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बाइबेल फरायग्रा जा आरो जों दिनैनिफ्राय बाइबेल फरायनि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो नोंथांमोना बे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों आरो बी ए बाइबेल रिडार बे गाहाम बाथ्रानि गेजेरजों माबा मोनसे सोलोंबाय मोनदांबाय आरो इसोरनि बोरखौ मोननो हाबाय आरो दिनैनिफ्राय गोथार बाइबेलखौ फरायगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनबाय इसोरा आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय